बेलाखेना हामबाय मारो पुलियावनो दिनै जोंबाय बाक्सा बुबाग्रानि थानसा ताय ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सारनायनि बागै जोंनो चुबानानै हनै बा याखायबा बुबाग्रा चुबाना हनै फाइनाय चिनि बीजेपी आईपीएफ टीनि 15 परिवारनि 45 भोटार दिनै बरक चिनि त्रिपुरा मथा याखायबा ग्रेटार त्रिपुरा लेन्ड न बरक दिनै अर जोंबाय बाक्सा थाइकिया आपनि लगे लगे बरक साइमानखा जे म 5 बছर जे बरकनि विशेषके ताबुक जे सरकार चलित नाय बीजेपी आईपीएफ टी जे जुट सरकार बरक जे चिनि त्रिपुरासानि बागै म 5 बছर मुंसा खालामली एकदम स्राय के प्रमाणखा एवं बरक साइमान ताइब जे बरक 80% त्रिपुरा लेन्ड मानखानि सानायराव दिनै त्रिपुरा लेन्ड याकारै अन्य पार्टीआव थांमोननि बरक साइमानखा बनि बागै बरक 2009 नि सिमि त्रिपुरा लेन्ड सापर्ट खायै दफा ताय हानो थांनानै बागै बरक पयटसावै जरा कायसा आईपीएफ टी खालाय फेमिनि आबनि परे तिनिबो अनेके बीजेपी थांखा किन्तु नायनायखा आरो तंगै चिनि बरक ताय मोथांजाग्रिया मोथांजांना कायसासे लामा तंसेवा आबुंखा बुबाग्रा आबनि बुंनो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड आबनि बुंनो त्रिपुरा तामे त्रिपुरा मथा बनि बागै तिनि जरा फाइनानो आं खाबाय खबाय बलायखौनो हामबाय जानोबो बदलनि बिसि बीजेपी नि बां अर बीजेपी नि बसु बदल बसु मुखुंग अर तो साइथांगा जतसे साइथांगा अर जतसे अर बीजेपी कारण एक समय तमन गायबादनि थांगा किन्तु बर बुजिखा कारणे मा थांनाय जाखा किन्तु ताव थांजाव फायदा सोंबो बेलाखेनो खाप उफुर खायै 2023 नि बागै जों मटामटी अन्तत या जों त्रिपुरा मथानो सरकार गठन खायसे आबला सिउर बसं सालो तो आंजों जॉइनिंग प्रोग्राम खायजों हिनाय चाइटक जा खयथबा बुफुर ब सालो खायजों आबो वानजिरो तो संनुखा बीजेपी नि सिमना ब्लक कमिटी नि ngैनाय साइसे बारेव जे बंनि आरो कायसा प्रोग्राम खायमेन जॉइनिंग प्रोग्राम कायसा जॉइन खायो फनुगरिखा 25 खरकसे नेता सह 123 भोटार ताय एक नेता सह 125 भोटार ताय एक नेता सह चिनी आरो चिंतो दूर तमनि चिनी बाइक नुमा लग लगिना बिनी